खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि रोजा रोजा बिटिआर ओनसोलनि आइजोफोरनि थाखाय बिटिआर सरकारा मोजां खौरां फोसावदों 1000 रां होगोन बिटिआर ओनसोलनि आइजोफोरनो बिटिआर सरकारा आइजोफोरनि थाखाय मोनसे बिथांखि फोसावो बिटिआर ओनसोलाव बिमायारि थैनाय हार आरो खुदिया थैनायनि बा उन्दै थैनायनि जे हारखौ खम खालामनो थांखि फोसावदों आइजोफोरनि थाखाय बिटिआर सरकारा आय अनसाय बिथांखि फोसावदों बे आय अनसाय बिथांखिनि गेजेरजों बिटिआर सरकारा आइजोफोरनो 1000 रां होगोन बिटिआरनि आइजोफोरनो 9 दाननि गोर्बोआव थानाय समाव आरो जोनोम होखांनायनि 3 दानसिम दानफ्रोमबो 1000 रां होगोन बे मावथांखिनि गेजेरजों गोर्बोआव थानाय समाव आशा एएनएम आरो अंगनबादि सिबिथाय होग्राफोरनिफ्राय सम सम जोथोन आरो बिथोननि गेजेरजों बिटिआरनि आइजोफोरनि थाखाय जोनोमनि सिगां आरो जोनोमनि उनाव मोजां जोथोन होनायखौ रोखा खालामगोन बे मावथांखिया जोंनि बिमा माहारिनि थाखाय रैखाथि गोनां गोर्बोआव थानाय रैखाथि गोनां बिमा जानायखौ रोखा खालामनायनि बिथिङाव मोनसे मोजां बिहोमा होगोन होननानै बिटिआर सरकारा फोसावदों बिथांखिनि गेजेरजों गोबां बिथिङावनो जे आइजोफोरनि जे देहायारि जे नोरजिया जानाय बा देहाखौ सांग्रांथि खालामनो थाखाय बा रैखाथि होनो थाखाय बे बिथांखिया जोबोदनो थुलुंगाथाव जागोन थारैनो बिटिआर सरकारनि जे आय अनसाय बिथांखि बे आय अनसाय बिथांखिनि गेजेरजों 1000 रां होनाय दानफ्रोमबो 1000 रां होनाया जोबोदनो थुलुंगाथाव जादों थारैनो नैबे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों लाख लाख थामहिनबा रोजा रोजा बिटिआर हालामनि जे आइजोफोरनि थाखाय गोर्बोआव थानाय आइजोफोरनि थाखाय गोजोनथाव खौरांखौ नोंथांमोननि सेराव होबाय गोजोन्थों बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 N-Line अरा भेरना आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नम्बर 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड